Pmay-G न'नि रांखौ BCDCनि सोद्रोमा लोगोसे मासिगिरि मोनहा गुबुन गामिनि सम्फा मुंनि सुबुंनि एकाउन्टआवसो सोहोदों होनना गोख्रों अजद दिखांनायखौ लानानै थाइखाजरा प्राइमारिनि नेहाथारि अनय बसुमतारिया खेंफोरथि होयो। आंनि पासबुकआव हाबाखै। दुनाबारि गामिनि उपेन बसुमतारि मुंनि सासे सुबुंनि राङा उपेन मुंनि सम्फानि आइडि नं मिलायैयाव गोरोन्थि जानानै हाबहैयो। मानोना बिथांमोननि BCDCआव उपेन मुंनि साथाम सुबुं दं आरो गासै 539 Pmay फारिलाइयाव दं होनना बिथाङा बुंथिबावो। आरो अनय बसुमतारिया बुंबावोदि गावसोरनियाव जेबो सोङालासिनो केस होनाया गोरोन्थि जादों। बेनिखायनो केस होनायखौ बोखारहोनो खावलायदों जाहाथे हाबा मावनायाव जेबो हेंथा जाया। जोबनायाव बिथाङा माखासे सुबुंनि मुं दाननायनि नंखाय जायफोरा थालांदों बे उननि फारिलाइयाव फैगोन होननानै रोखा खालामदों। बुस्थुआ मारै जामारदों? आं दिनै थाइखाजरा प्राइमारि इउपिपिएलनि सासे नेहाथारि जानानै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो क्लियार होनो आवगायबाय जे नंगौ सासे दुनाबारिनि गामिनि उपेन बसुमतारि होननायनि नामाव जितु न'नि फैसाया गुबुन सासे उपेन बसुमतारिनि फिसाजोनि सम्फा बसुमतारि बिथांनि एकाउन्टआव हाबदों। बियो माने बिथांखौ बिथांनि एकाउन्टनिफ्राय खुनु गोसो जानानै गुबुन सासेनो हरनाय नङा। मानो होनोबा जोंनि नैबे लिस्टआव नोंथांमोना नायनो हागोन उपेन नामाव साथाम जोंनि लिस्टआव साथाम उपेन नाम दङ। बाहाय दा जोङो नायनायाव जोंनि आइडि नाम्बार लिरनायाव निस्सय बिथांमोनहानि लिरनायाव एसे मिस्टेक जादों। गुबुन सासेनि आइडिया गुबुन सासेनियाव थांदों। बाहायनो गोरोन्थि जानानै बै सासेनियाव हाबदों। खिन्थु बे नङा जे बे सोरनिबा न'खौ सोरनावबा हरनाय बेनि खुनु थांखि गैया। आरो जोङो बाहाय प्राइमारि जानानैबो जोङो BCDC चेयारमेन मेम्बार बिथांमोननि सायाव गोख्रों भाबै जोङो नोजोर लागासिनो दंखायो। आरो बिथांमोना जुदि बिदि इलेगेल मावोबा जोंबो पार्टिया बिथांमोननि सायाव गोख्रों स्टेन्डखौ लानाय जागोन होननानै जोङो बुंबाय थानाय जादों। दा जोङो नैबे लिस्टआव नायनानै क्लियार मोनो जे बिथांमोनहाबो खुनु इलेगेल मावाखै होननानै जोङो बुंनो हायो। माने ओंखायनो नैबाव नायनो हागोन नैबे लेखायाव जिथु आं लानाय जोंनाव गासै थाइखाजरा BCDC हिसाबै 539 Pmay फैदोंमोन। दा बिनि गेजेराव गोबांथार एखे नामनि फैनायलाय बाहाय आइडि नाम्बारा गुबुन सासेनिखौ गुबुन सासेयाव थिखोनानै हरफ्लांनाय जादों। बिनिखायनो फैसा हाबनाय समाव गुबुन सासेनिया गुबुन सासेनियाव हाबदों आरोखि। दा बिथांनि न'आवबो जोङो खामानिखौ मावहोनो होननानै सिगाङावनो बाला अन्थाइ गारनानै दोनहैजोबखानाय जाबाय। दिनै खिन्थु बिथाङा जोंजों कमप्रमाइस खालामालासिनो बा जोंनाव सोङालासिनो दिनै थानायाव केस होनाया खोब दुखुनांथाव। आरो बिथांखौ जोङो प्राइमारिनिफ्राय बुंहरनाय जादोंमोन जे नोंथाङा बिनि सायाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया। जोङो तदन्थ खालामनानै नोंथांनि फैसाया सोरनाव हाबदों जोङो जेरैखि जाया दिहुननानै होगोन होननानै जोङो बुंखादोंमोन। नाथाय बिथाङा बेखौ मानियालासिनो बिथाङा केस होनाया खोब दुखुनांथाव जादों। दा आं बेखौनो खावलायगोन जे बिथांनि बे खामानि मावनाया मोजां जायाखिसै, गोरोन्थि जादों। मानो होनबा जोंहा दिनै न' लुनांगौ समाव बिथां केस होनायनि थाखायनो गोबां खामानि मावनाया थाथ'नांगौ जानानै फैदों। बेनिखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायो बिथाङा गोख्रैनो बे गावनि होनाय केसखौ थानानिफ्राय बोखांनानै लाहैयोबा मोजां जागौ होननानै आं बेखिनिखौ खावलायो। बिथाङा माखासे अजद होदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों जे माखासे मानसिफ्रा न' ओंखारदोंमोन दानहरदों होननानै माखासे बुंथिदों होननानै जोङो खोनाबाय थादों। नाथाय बियो नंखाय। मानो होनबा जोंनाव 539टा लिस्ट दं। बे लिस्टआव खिन्थु गोबां जानायनि थाखाय मोननै स्टेप जानानै फैदों होननानै जों मिथिबाय थादों। दानि जिथु फार्स्ट लिस्टआव 381टा जोंनाव गिबि खेब हिसाबै फैग्रोदों। दा थाबोनाय माखासे आद्राया सेकेन्ड लिस्टआव फैगोन होननानै जोङो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनिफ्राय BDO सारनिफ्राय जोङो रोखायै मिथिनाय जादों। बेनिखायनो बाहाय बे लिस्टआव जाखिनि फैदों बियो रावनाबो दानजानाय नङा। बियो लासैनो फैगोन। फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति बेबायदि हिसाबै फैगोन। आरो बिथाङा बुंबावदों जे माखासे मेम्बारफ्रा फट' खेबहैनायाव रां लाङो होननानै बुंथिनाय खोनानो मोन्दों। नाथाय बियो नंखाय। बे फट' खेबनायनि नामाव खुनु सोरबा बेनिफिसियारि बिथांनिफ्राय जोंनि BCDCनिफ्राय थाइसेबो रां लायनाय जायाखै। आरो जोङो बेखौ गोख्रों भाबै बुंनो हायो। मानो होनबा नोंथांमोनहाबो माखासे न' मोनगिरि बिथांमोननाव जिथु सोंनानै नायनो हागोन गोबां न' मोनगिरि बिथांमोन दङ। जोङो रावबो न' मोनग्रा बिथांमोननिफ्राय जोङो थाइसेबो रां लायाखै। जेरै सरकारा बुंदों जोङो बेबायदिनो खामानिखौ मावनानै होनो आवगायगासिनोसो दं।
मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।